निफ्राय आरो नैबे फैबाय थानाय जि बिसायख'थि बेवहाय नोंथाङा इउपिपिएल दोनिफ्राय बिजाथि महरै फसंजानो हाबाय बा सायख'जाबाय बेबोला दिनै नोंथाङा नमिनेसनबो होबाय बे सोमोन्दै मा बुंनो 26 नं दरंगाजुलि समस्तियाव इउपिपिएल नि बिजाथि हिसाबै आं दिनै नमिनेसन गथायबाय आरो बे गथायनायाव दिनै आंजों रोजा रोजा रायजो राजाफ्रा गाव गोसो जानानै ओंखारफानानै दिनै सहाय खालामदों आरो बेनो फोरमान खालामबाय इउपिपिएल नि बिजाथि हिसाबै दिनै 26 नं दरंगाजुलियाव देरहागोना 100% रोखा जायो। नोंथांनि जि रायजो राजाफोरनि हाबनाय बा बिसायख'थि गेलेनो नागिरनाय बेनि गुबै थांखिया मा उद्देश्य? दिनैनि समाव जोङो दरंगाजुलि समस्तिखौ गोदानै मोनसे दानांगौ। दरंगाजुलियाव जोङो दिनैनि समाव सान्थिनि अनगायैबो जों आबादारिफोरनि थाखाय मोनसे जौगालु खामानि जों मावनो थांगासिनो दङ। बेवहाय गोबां दिनैहाय दैनि रानसारथाय दिनै जौगानो हायाखै दा बेखौ जोङो दिनै बेवहाय खालामनो थांगासिनो दङ। आरोबाव दिनै दरंगाजुलियाव बिजिआर फरेस्ट गोबां हानि जेंनाफोर दङ। बेखौ इलेक्शन देरहाखांनायनि उननिफ्रायनो बिजिआर बायदिसिना हानि जि खामानिफोर बै खामानिफोरखौ आङो फार्स्ट प्रायरिटि मावगोन। बेनि अनगायैबो बिसायख'थि देरहानायनि उननिफ्रायनो आं आरोबाव दा समाव आं 7 नेटआव फरायसाफोरखौ फोरोंगासिनो दङ मेडिकेलनि थाखाय आरो इलेक्शन देरहाखांनायनि उनाव दरंगाजुलि समस्तिनिफ्राय 10 फरायसाफोरखौ आं निटनि थाखाय कचिं होनो रेडि खालामगासिनो। दरंगाजुलि समस्तियाव जलेन दैमारिखौ मानो नागिरगोन आरो मानि थाखाय भट होगोन? दरंगाजुलि समस्तियाव आं सानफ्रोमबो रायजोजों खाथियाव थानानै मोजां मोनो आरो दिनै 24 आवार्स आं रायजोफोरनो थानानै समस्याफोरखौ समाधान खालामनो नाजागासिनो दङ। दा बे हिसाबै हयथ' आं रायजोफोरनि खाथियाव थांनो थाखाय खाबु मोनदों। बेनिखायनो फैबाय थानाय इलेक्शनावबो रायजोफोरनि जि मावनांगौ हाबाफोर बै हाबाफोरखौ खाथिसिनाव थानानै मावनो नाजानायनि थाखायनो रायजोफोरा आंजों थागोनखौ आं मिजिंथियो। प्रमद बर' दैदेननाय जि इउपिपिएल दोलो बेयो बे फैबाय थानाय बिसायख'थियाव बेसेबांसो मासि लानानै देरहानो हागोन होननानै नोंथाङा साननानै लायो? जों 28निफ्राय 30 सिट जों 100% मोननानै सरकार दागासिनो इउपिपिएल। थेंक इउ।